अननाङै बे फिसा सानैनि मोखां नायना फैफिनजायो। बर' मानसि बर' बिमा आलाय सिलाय जानाय थानायखौ दोनहैदोंबाबो लाखियासै। हेल' सुनाफोर गुड मर्निं फुंबिलिनि मोननिसिम खुलुमनाय बावहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो एसेनो मोजां दङ। दिनै फुंजान नोंथांमोनखौ आं मोनसे गोदान भिडिअ आरोबाव खनसे बरा होलायबाय। बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायलांबाय थादों। आङो दिनै मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामनानै सुनाफोर। बिदिब्ला नोंथांमोनहा आंनि दिनै भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो सोरबाफोर आंनि भिडिअ गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो सुनाफोर। दा आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ शेयार खालामना होनोसै सुनाफोर। सासे हिन्जाव आरोबाव गथ' गोनांखा मानसियानो खारबावलायबाय सनाफोर। दा बिमा बिफा दा हिन्जावनि बिमा बिफा आरो गावनि फिसाय बिथांमोनहा मानि फैफिननो खावलायगासिनो दं आरोखि। खारग्राफ्राबो मानि जेबो सानखाया आरोखि। हाजार हाजार ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाबो हाजार हाजार ससियेल मिडियायाव बुंजाबाबो हमनानै मोनफिनजाबाबो मानि जेबो मोना आरोखि। जेबो साननाय गैया खारगोन खारगोन होननाय बायदि खारलाङो आरोखि। ओमफ्राय दा बुंनाय बायदिबाथ' सोरजों खारलांदों मिथिया आरो 15 थारिखआवनो खारदों होननाय खोनादों। दा जेबो खबर गैया। दा बे हिन्जावनि बिमा बिफा आरो बिनि फिसाइया भिडिअनि गेजेरजों मा फोरमायदों नोंथांमोननो बे भिडिअखौ एसे शेयार खालामना होनोसै आं सनाफोर। चिरां बिजनी महकुमानि सिङाव थानाय 3 नं हायनारि गामिनि थागिबि दैमालु औवारिनि बिसि प्रियंका औवारिया थांनाय 15 अक्ट'बर बुधबारखालि गावनि जोनोम गामि 2 नं लादांगुरिनि बिमा बिफानि नखरनिफ्राय फुंनि समाव ओंखारलांनायनिफ्रायनो दासिमबो न' फारसे फैफिनाखै। सोरबाफोर बहाबाफोर नुबाय बायोब्ला 9749612355 नङाब्ला 9778771763 नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों नखरनि सुबुङा। जानायालाय जादोंमोन फैसा जासे बिहैदोंमोन ओमफ्राय आं सानसेनि नेथ' होनबाय ओमफ्राय मानियासै। फना दाननाय बिजि ओमफ्राय गैला हरफिनासैबो। अननाङै बे फिसा सानैनि मोखां नायना फैफिनजायो। औ फिसा गोरलै दङ। न'आवबो रावबो गैया मानसिबो गैया। फुंनि 7टायाव थांदों इयो ओमफ्राय दानो फैफिनगोन आं लेखा हैनो बिमायंनो बिदि होननानै बुंनानै थांदों। ओमफ्राय नायबाय 10टासिम दासिमबो गैया ओमफ्राय फन हरदों आंबो सिगाङावहाय ओमफ्राय गैया। आरो बेलासियावबो फन हरबाय गैया सुइसअफसो। दासिमबो रायज्लायनो मोनाखै। औ सोरजोंबाथ' रायज्लायनाया रायज्लायो बे सोर जोंबो हमनो हाया। ओमफ्राय बाहेरायावसो रायज्लायहैयो न'आव रायज्लाया। थांनायाथ' लोगोफोरजों सोर लांखो थांनायाथ' थांबाय बिदिनो आरो फैफिननांगौ। फिसा गोरलै सानै दं सानफ्रामबो गाबो बेसे खस्थ'। सासे 3.5 बोसोर सासे बोसोरनै। आंथ' दिनै जौ सानै दङ अन्थाव बाथाव गथ'। दिनै फिसाखौ गोसोखांनानै फैफिनब्ला बिराद मोजां मोनगौ आं। अबाव थादों अबाव थाया बेफोरखौ सोरबाफोरनि आखाइयाव हमनानै दोनदोंब्लाबो बेखौहाय जोङो लायनो हागोन। ओमफ्रायहाय दिनै बि 15 थारिखआव थांदों। 15 थारिखआव थांनानै दिनै 17 ना बेसेबांबा जाबाय। ओमफ्राय बेखौहाय फन बुयो फनबो हमा माबाखौनो बानायाखै। ओमफ्राय फिसाइजों फंनैसो दैदिन थांदों बिदि रायज्लायहरदोंमोन जाहैदों। बेबो बबाव दं माबायाव दं होनदोंमोन नामा बिजामादैया दहायहाय। ओमफ्राय बेफोरखौनो जोङो फैफिननानै जुदि फिसाजों जुदि नुबायना सनाफोर भिडिअखौथ'। आं बेखौसो बुंनो सानो सनाफोर। दा मोनसे मेन भाइरेला जाहैदों नैबे सासे बिमा बुरि माने बुरि मानसि आरोखि। माने सिगांहायनो 35-40 बोसोर सिगां खारदों जाहैदों। फिसा उन्दैयावनो फिसाइखौ गारनानै खारदों। ओमफ्राय दा फिसाया मालाय हिन्जाव गोदान लाफिनबाय। दा नै थैनायनि समावसो बियो आलाय सिलाय जाबाय। बबेबा हाथाइसालियाव गिदिंबायनाय बबेबा लामायाव गिदिंबायनाय जाबाय। बिदिनो गिदिंबायनानै मोनसे गामियाव सहैबाय। बै गामियावसो बेखौ सोंबाय आरोखि नोंनि न'आ अबाहाय नोंनि फिसाफोरनि नाम फिसाइनि नाम सोंबाय। दाना खिथाजोब्बाय नालाय बै जायगानि मानसिया बै बुरिनि फिसाफोरनि गामियाव लानानै फैबाय। खिन्थु बेखौ दा लाखियासै आरोखि। दा जों बयबो सानो बुरि मानसि लाखिबा हामसिगौ अननानै गावनि बिमा मा बेबायदि सानो। नाथाय बेनि फिसाफ्रा बै उन्दै समाव गालांजानानै बेसेबां दुखु सहायनांबोदों। दा
35-40 बोसोरनि उनावसो फिसाफोरखौ नागिरफैनायखौ सोरथो बजबनो गोसो जानो दा जोंबो सानो जेन'बा अननानै लाखिबा हामगौ सानो नाथाय जोंनि बेलायाव जायोबा जोंबो बेखौ गनायनाय नङामोन आरोखि दा मालाय बुरि गोदान लाबाय बुरि गोदानाबोथ' सोआनो बोरै सोनो बे मालाय 35-40 बोसोर संसार जाखानानै दासो बे बुरिखौबा बोरै बजबनो गोसो जानो दा बेनो आरोखि उन्दै गथ' समाव फिसाफोरखौ गारनानै थांबाय बै गथ'फोरनि मेगननि मोदैयानो दा बे बुरिनाव नांबाय होननांसिगौ जाहैबाय आरोखि बिदि होननो हामा सानबाबो माने होनथाव जाहैबाय आरोखि दा आलाय सिलाय जानांबाय दा थैनाय समावसो फिसाफोरखौ नागिरबाय बियो दा फिसाफोरनिफ्रायबो दा ओंखाम खबरसेबो मोनजालांनाय नंला बियो दै गरदसे मोनजालांनाय नंला ना बेखौ बाननानै गारग्रा दङ ना मा दङ बेबायदि जासिगोन ना दा बेफोरखौनो एसे बुजिलायनानै दानि सोलिबाय थानाय बे फिसा फिसौ गोनांखायानो दुस्रा हौवाजों खारनाय मानाय बेफोरखौ एसे बयबो बुजिलायनानै ज्राब गारबा हामसिगौ सानलायलांबाय आङो दानि जुगनि सोलिबाय थानाय खारलायलायनाय घटनायाव प्रुफ होनो थाखाय बे बिमा बुरियानो दा जानानै फैबाय आरोखि दा नोंथांमोनहा मा बुजियो भिडिअखौ एसे शेयार खालामना होनोसै आङो दा नोंसोर मा सानो बै बिमा बुरिखौ गावनि फिसाफ्रा बजबनांगौ ना बजबनाङा कमेन्ट खालामबानो जाबाय आंनिबाथ' माने मा होनबावनो जाय दुखु मोनो बिसोरसो बुजियो नालाय आं जेबो बुंनो हाला आरोखि साननायाथ' सानदोंमोन दा थैनोसै समावलाय एसे लाखिबा हामसिगौ सानदोंमोन नाथाय माथो बुंबावनो नै गहपुरनि सासे बर' आइजोआ आलाय सिलाय गहपुराव दाख्लैयो दोननो थांदोंमोन ओमफ्राय आरो सफैफिनबाय दायो आलाय सिलाय हाथाइसालिमानि बेरायलाबायनाय जादोंना रावबो नायग्रा गैया नै दायो नाय हारसिंसो दंनो दायो फिसालाया बहा थांखो नोंनिया खारबाय अ फिसाला सासे खांनाय दंमोननो बेबो खारबायनो दायो आलाय सिलाय हारसिं नै थखन थुयै बाजार सालिमानि बेरायला फैदों दायो रावबो नायग्रा गैया जोनोम जायगायाव दाखालि गेजेर जनायनिफ्राय दोननो थांदोंमोननो रावबो लाखिदिया गामियावबो लाखिदिया न'खरनि मानसिफोराबो रावबो लाखिदिया बेनि थाखाय नै दायो फिन गेजेर जनाय हालामाव बैग्रिगुरियावहाय आलाय सिलाय हारसिं थखन थुयै गिदिंगासिनो दङ दायो बेखौ मानसि हिसाबै सोर अनसायगोन कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय नै बेनोमोन दाख्लै दोननो थादोंमोन गारि गंसे लालायनानै नाथाय फिन नैबे जेराव दंमोन बेनिफ्राय लांनाय जायगायाव सफैफिनबाय दायो बेखौ सोर नायगोन मिथिला आरो दा नों बहा थागोन हा हाथाइसालियाव थानोसै जेराव थालाबायनोसै दाखालि दोननो थांनाया मानो फैफिनखो लाखियाखै नोंखौ थिखाना हरफिनदों ट्रेनाव थिखाना हरफिनदों सोर थिखाना हरनाय गामिनि मानसिफ्रा पुलिसफ्रा अ पुलिसफ्रा थिखाना हरफिनदों नै आरो गाबोन थांफिनसै गहपुराव अबावथो मोसौ गुमग्रायाव थांफिनसै न' दंना गैया दायो न' गैया रायजोफोरा सिफायबाय सोरथो सिफायखो अ सोरबा सिफायजोब्बायनो न'खौ थाग्रा जायगा गैला बिसिना आरो मोसौ गुमग्रा जायगायावसो थाखायोमोननो दायो आलाय सिलाय जानानै दं नै बिसोरा नों दा मायाव थागोन दायो जेरावनो थानोसै जि जोमालाय हाग्रायाव दे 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 नै हाथाइसालियावसो दंफैयो बुरिया आलाय सिलाय हारसिं थाबायनोबो हाखाया नै बाजार सालिमानि गिदिंलाबायनाय जाबाय नै इसोरा बुरिया आलाय सिलाय मानबायसो थाबायगासिनो दङ नै थखन लानानै नै थाबायनो हाया बिसोरा नों दा मायाव थांगोन हा
बिसोरनि गाबबायबो दे थाबायलाय हागोन ना थाबायनो दे मानबायदो मानबाया थांदो लासै अन्थाव बाथावनि बेबायदि बर' मानसि बर' बिमा आलाय सिलाय जानाय थानायखौ दोनहैदोंबाबो लाखियासै दानिया नायदो नै बेनि जिउखौ दा सोर रैखा खालामगोन बे गेजेर जनायाव रावबो आलासिबो गैया बेसेरा रावबो न'खरनि मानसि गैया नै दा मानबाय फैगासिनो दं नै बाजारसालिनिफ्राय नों थांबाय थादो दे